नै लोगोफोर मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर जोंहा दिनैहाय फिथा हमनानै जानो नागिरदों आरोना लोगोफोर फिथा सिथाव हमनानै जानोसै आरोना लोगोफोर बिबोनां देगासिनो नै गोलोमफुलायबाय सिबाय अन्थ' बाथ' नै दायो मोनबाय सालिनोसै दायो नोंथांमोना आंनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय था लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम बिदिब्ला आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो लोगोफोर दायो नै सालिबाय दायो सालिखांनानै हमनानै जानोसै आरोना लोगोफोर नै दायो बेखौ सालिजोबनांगौ सालिजोबखांबासो हमनानै जागोन आरोना लोगोफोर नै लोगोफोर दायो हमगासिनो नै कुकारावसो हमलायबावदों माबादोंसै जाबायबा बैयो वाव गुदुं गुदुं साहाजों जानोसै लोगोफोर फिथा हमग्रा जिस्रि दंखायोमोन जोंनाव गुफुर ओरैजाय साहा फुदुंदों साहा सिबिं देनाय अन दायो नैबो हरसिगोन बियो नालेंखर हनाय फिथायावनो होदों नै माखासे मोनबाय दायो साहा जाबाथाय जानोसै आरोना लोगोफोर फैलायो नै खोबाबा फैयो कारेन्ट थांबाय नै लोगोफोर दायो जानोसै नै फिथा हमनायाबो बायफ्लेजोब्बायसो फिथाबो जायो खोमा दायो जोङो साहा लोंबाय थानोसै आरोना लोगोफोर आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन बाय बाय